जेब्ला सोरबा एसेबां स्पेशल जायो बैनि बागै साननायानो मोनदांथि जायो अब्ला बिनानै ला भगबाननिफ्राय बिखौ गावनि जिउनि थाखाय बेनि सिगां बियो सोरनिबा जायो। सोरबा बुङो मोजां मोननाया निसा जायो, सोरबा बुङो मोजां मोननाया साजा जायो, सोरबा बुङो मोजां मोननायाव सम बरबाद जायो। नाथाय मोजां मोनो जुदि थार गोसोजों अब्ला बै मोजां मोननायानो थांना थानायनि जाहोन जायो। जाय नोजोरनिफ्राय गोबां गोजानाव थायो एसेबांनो बियो गोसोनि खाथियाव थायो। जायनि खेबसे मिनिस्लु मिनिखैरोनि थाखाय जों गावखौनो बावसोमो बिनो जिउआव बयनिख्रुइ बांसिन स्पेशल जायो। काश नों अखाफोर आरो आं हाथरखि जायो। अख्राङाव गंसे न' जों सानैनि जायो। गुबुना नोंखौ गोजाननिफ्राय नायहरो नाथाय खाथियाव नायनायनि मोन्थाया बास आंनिल' जायो। जेब्ला खायसे साननाया गोसोजों सौग्रावो गोसोआ नङा सानब्लाबो उदास जायो। सोरबा गासैखौबो बुंनानै मोजां मोननायखौ फोरमायो, सोरबा जेबो बुङालासेबो गासैखौबो फोरमायलाङो। नोंनि मोजां मोननायनि सल' आं गावनि गोसोआव लिरबाय, ना इसे ना गोबां हिसाब गैयै लिरबाय। बानाय नों आंखौबो गावनि आरजआव बाहागो, गावनि गासै हांखौनो आं नोंनि मुं लिरबाय। आयना नायगोन अब्ला आंनि महर गोसोआव फैगोन, लोगोसे हगार हरनाय बै बुब्लिया गोसोआव फैगोन। दसेनि थाखाय समा थाथ'गोन जेब्ला आंनि रायज्लायनाय बाथ्राफोरा गोसोआव फैगोन। मोजां मोननाया बै नङा जाय नोंखौ आंनि बानायो, मोजां मोननाया बैसो जाय नोंखौ आंनि अनगा गुबुन सोरनिबा जानोनो होआ। नोजोर आरो भाग्यनि एरैबादि गेलेनाय, नोजोराबो बैखौसो हास्थायो जाय भाग्यआव गैया। मानसिफोरा सोलायो, थासारि सोलायो, मोजां मोनग्रा मानसिफोराबो सोलायलाङो, नाथाय मोजां मोननाया माब्लाबाबो सोलाया। मोजां मोननाया गोसोजोंसो जानांगौ। भाग्यआ मा, बियो मा समाव सोलायलांगोन रावबो मिथिया। सानै मोजां मोनलायनायनि गेजेराव जुदि नांज्लायनाय बोराबलायनाय गैया अब्ला बुजिना ला बिसोरनि मोजां मोनलायनाया गोसोजों नङा मेलेमजोंसो। खालि सोरखौबा हास्थायनायखौ मोजां मोननाय बुङा। मोजां मोननाया बैसो जायखौ नों थार गोसोजों जिउयै माहामै हास्थायो, खालि बिखौल', अरायबो सासेखौल'। सोमोन्दोआ अरायबो गोसोजों जानांगौ, खुगानि रावजों नङा। रागा जोंनाया अरायबो खुगानि रावजोंल' जानांगौ, गोसोजों नङा। मोजां मोननाया सोरखौबा समायना नुब्लानो मोजां मोननाय जाया। मोजां मोननायखौ मावफुंनो थाखायथ' गासै जिउखौनो बावनांगौ जायो। जायनि गोसोआ जोबोद मोजां साफा जायो बैबादि मानसियानो गोबां गाबो, आरो बैबादि मानसिया माब्लाबाबो रावखौबो फोथायखेबस' खालामा।